खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो सोंहरलायगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ माब्ला मोनबावगोन फालाय होननानै मानो होनोबा सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ थांनाय एप्रिलनि 1 तारिखआवनो सोजेनदोंमोन बजालि होनाय एलएसनिया मालाय थांनाय एप्रिलनि 1 तारिखआवनो सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो हादों नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना दायो बेखौ गोबाङानो मिथिनानै मोननो लुबैदों आरो नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ माब्ला मोननो हागोन बेखौ नैबे दैज्लांनि समावनो नोंथांमोना फैसाखौ मोननाय मोनबा जोबोद मोजां जागौमोन आंथ' सानो आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आबुङै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ माब्ला मोननो थांगासिनो दङ बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आबुङै मिथिनो हागोन आरो बिनि अनगायैबो मानि थाखाय बिथांमोना एसेबां सम लाखो जेनेबा एप्रिलनि 1 तारिखआव फैसाखौ सोजेनदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ दिनै जोंहा जुलाइनि 1 तारिख जालायलांबाय सानना नायोबा मास मोनथाम मास मोनब्रै नै जोंहा जालायलांबाय दिनैसिमबो नाथायबा बिथांमोना बाखिखिनि थानाय सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरनो बिथांमोना 10,000 फैसाखौ सोना होआखै दा बिनिखायनो मा जाहोननि थाखाय बिथांमोना दासिमबो फैसाखौ सोनानै हराखै आं बेखौबो नोंथांमोननिसिम आबुङै खोन्थाहरनो सानदों भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो माखासे दायो एक्सेप्ट जानाय रिजेक्ट जानाय लिस्टआबो बारायनायनिफ्राय बारायलांगासिनो दङ बिनि बागैबो नोंथांमोना आबुङै मिथिनो हागोन जोबजासिमल' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोननिसिम दानिया गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायबोनाय थाग्रोबाय दे नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा बे जाहैबाय बजालि होननाय एलएसि दा बिथांमोननि एलएसिनिया मालाय फैसाखौ मोननो हाबाय एलएसि वाइसआव नायनानै आं खोन्थाहरनो सानदों नैबे जाहैबाय बजालि होननाय एलएसि नैबे एलएसिनियाल'सो फैसाखौ मोननो हादों गासै खैजन मानसिफ्रा मोननो हादोंनो 24,660 सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरा बिथांमोनाल'सो थांनाय एप्रिलनि 1 तारिखआव सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो हाबाय दे नाथायबा दिनैसिमाव बाखिखिनि थानाय गासै 125 एलएसिनिया दासिमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो हायाखै मोनसेल' एलएसिनिया मोननो हादों दा अब्ला नोंथांमोना सानना नायदो मास मोनथाम मास मोनब्रै जालायलांबाय मानि थाखाय दासिमबो फैसाखौ सोनानै होआखै जानो हागौ बेहाय एप्रुभेल खालामनाय एबा बे एप्लिकेसन भेरिफिकेसन खालामनायाव गोबां लेट जादों खामानि मावनाया आरो बेखौबो साननो गोनां बाथ्राया दायो बे जाहैबाय मानि थाखाय बिथांमोना एप्रिलनि 1 तारिखआव बे बजालि होननाय एलएसिनिखौ फैसाखौ सोनानै हरजेननांगौ जाखो जुदि बाखिखिनियाव जायाखैबा बोरै मोनसेल' एलएसिआव आरो बोरै जानांगौ जाखो बेनि बाथ्राया बिनि फिननाया जाहैबाय बियो चिफ मिनिस्टार बिथाङा बुंना लादोंमोन नालाय एप्रिलनि 1 तारिखआव बिथाङा बजालि होननाय एलएसिनि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ सोना हरगोन होननानै बिथाङा सिगाङावनो बुंना लानायनि थाखायनो बिथाङा राहा गैयिनि जाहोनाव बिथाङा सोना हरनांगौ जादों जानांगौ खामानिखौ थाब मावनानै दा बिनिखायसो मानि थाखायथ' इसेबां बजालि होननाय एलएसियालाय मानो एसेबां बयनिख्रुइबो सिगां मोनग्रोनांगौ जाखो दासिमहालागैथ' बाखिखिनि थानाय एलएसिनि खामानियाबोथ' जोबनांगौ जानांगौमोन मास मोनथाम मास मोनब्रैयावथ' दा जोबनायनि थाखाय दा नोंथांमोना सानना नायलायदो आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जादों फैगोन बोसोराव जोंहा आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सनाबो जानो थांगासिनो दङ दा बिनिखायनो बिथांमोना बे एसेम्ब्लिनि इलेक्सननि खाथिसिमहालागै बिथांमोना बे फैसा सोनायनि खामानिखौ बिथांमोना लांनो नागिरगोन होननानै आं नोंथांमोननिसिम सिगाङावबो बे बाथ्राखौ बुंहरखादोंमोन गासिबो सरकारानो मानो बेबायदि खामानि मावोथाय खालि इलेक्सननि खाथिब्लाल'सो गासिबो खामानिखौनो बिथांमोना मावनानै देखायनो नागिरो जेनेबा मा बुंबावनो दा बेखौ नोंथांमोना गावबा गावनो सानना नायबानो जाबाय दा जिखियानो जाया मानो दिनैसिमाव दासिमाव जेबो डेट ओंखारना फैयाखै दे नोंथांमोना माब्ला बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो हागोन नैबे नोंथांमोना दैज्लां बोथोरावनो मोननाय मोनबा दैज्लांनि समाव गायनाय फुनायनि बोथोरावनो जुदि 10,000 फैसाखौ मोनोबाथ' जोबोद मोजां जागौमोन नाथायबा दा आसा खमसै नोंथांमोना दैज्लां बोथोरावथ' मोनगोन ना आसा खमसै नोंथांमोना आगष्ट सेप्तेम्बर मासहालागैसो नोंथांमोना मोननाया स्टार्ट जागोन बायदि नोंथांमोना बेखौ सानना लादो सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ दै दा बिनिफ्राय आरो बेखौ बुंनो हाया बबे एलएसिनिया नोंथांमोना गिबि फैसाखौ मोननो थांगोरगासिनो दं दा बेखौबो बुंनो हाया नोंथांमोननि गोबां एलएसिफ्रानो नोंथांमोना गोबां सोरबाथ' माने फैगोन बोसोरसिमहालागै सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो हागोन होननानै बेखौ साननानै लाबानो जाबाय थाबैनो नोंथांमोना मोननो हागोन होननानैथ' बेखौ सानखानो नाङा दा बिनिफ्राय नोंथांमोना बिथिं नायदो आरो नोंथांमोननि एलएसिया मा बेखौ जेरै नैबे जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि बाक्सा एसटि कनस्टिटुएन्सि बियो एलएसि दा बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन बिनि खामानिया दाबो जेबो जायाखै बेखौ थांनाय माबायाव नोंथांमोना नायनो हागोन जुननि 24 तारिखआव बेखौ आपडेट खालामदोंमोन दा दाख्लै 24थ' बारा गोबावानो जायाखै ना नोंथांमोना नायदो नै 7 दिनसोल'सो जाबाय दा ओइदिनखालि बिथांमोना बेहाय आपडेट होनायाव नोंथांमोना नायनो हागोन बाक्सानि बे एसटि कनस्टिटुएन्सियाव गासै रिजेक्ट जानाय लिस्टखौ बिथांमोना होबाय रिजेक्ट जानाया जाहैबाय नै
2000नि एसे बांसिन 2012 जनना एप्लिकेशना रिजेक्ट जाबाय एप्रुभेल मोननो हानाय बेसेबां जादोंना 15000 बेसेबां 15300 बिथांमोना मोननो हाबाय दा बिनि बाकिखिनियावबो आरोबाव गोबां मानसियानो नै एप्रुभेल मोननांगौ दंबावो आरोबाव फाइनाल DLMC आ बिथांमोननिया मोनसेबो एप्रुभेलखौनो मोननो हाबाखै अब्ला नोंथांमोना सानना नायबानो जाबाय बे भेरिफिकेशननि खामानिखौ सानना नायदो नोंथांमोना गोबां लासैयै जादों आरो इसेबां माने थोंजोङै बे खामानिया जोबगोनखौ आसा खालामनाङा दा बेवहाय DLMC सिम फैनो नांगोन नोंथांमोननि बे एप्लिकेशना फैसाखौ मोननो थाखाय दा नै गोबां मानसिनियानो नै फैजोबाखै सोरनाबा 10000ल' फैदों 40000 आव माने 40000 मानसिफोर एप्लाइ खालामनायाव दायो सोरनाबा 70000 फैदों सोरनाबा 20000ल' दायो DLMC सिम फैदों दा अब्ला बिसिबां नैबे DLMC सिम फैजोबनांगौबा जोबोद समा दंबावो गोबाव सम लाबावगोन होनना नोंथांमोना बेखौ सानना लाखाबानो जाबाय गोबां LSनिखौनो आं बेहाय नायजोब्बाय आरो गोबांनियानो माने दासिमबो फैनांगौआ गोबां दंथारबावो बाकिखिनिया मोनफा मोननैया दायो माने एसे फैजोबहां जाबाय भेरिफिकेशना बेहाय जोबहां जाजोब्बाय नाथायबा बाकिखिनिया दाबो दंबावो आरो जोबोद बुरजायैनो दंबावो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नै बेलेग माबानिया जोबोद जादों कामरुप मेट्र' बायदिसिनानिया जोबोद मोजाङैनो जोबनानै थांदों माने जोबोद मोजाङै जागासिनो दङ बिथांमोननि भेरिफिकेशननि खामानिया नैबे क'क्राझारनिखौ नोंथांमोना नायदो नै मोनसेबो दासिमबो DLMC सिम मोनसेबो एप्लिकेशनानो फैनो हायाखै अब्ला सानना नायदो माब्ला मोनगोन फालाय आरो रिजेक्ट जानायनि लिस्टआ फैदों एप्रुभेलनि लिस्टआबो मोजाङै फैजोबाखै दा बिनिखायनो बिटिआर रिजननियाथ' माने एसे लेटसो जाबावगोन बायदि आं साननानै बेहाय मोननो हादों माने नुदों आरो बेहाय आं नायनानै नोंथांमोना नायनो हागोन नै फाइनाल एप्रुभेलसिम माने एप्लिकेशन फैनायानो बिटिआरनि बे माखासे LSनिया जोबोद लेट जादों आरो नोंथांमोना नायनो हागोन नै नैबे जाहैबाय नै तामुलपुर गरायसर बिनिफ्राय नैबे तामुलपुर ST कनस्टिटुवेन्सिनि नै मोनसेबो एप्लिकेशन दासिमबो दिनैसिमाव फैनो हायाखै बेहाय आपडेटआनो गैया दा बिनिफ्राय उदालगुरिनिखौबो नायदो नोंथांमोना नै बेरगावनि बिनिफ्राय नैबे उदालगुरि ST कनस्टिटुवेन्सिनि नै मोनसेबो फैनो हायाखै नै बिनिफ्राय एप्रुभेल मोननायाबो नै गैबावसो रिजेक्ट जानाय लिस्टआसो फैग्रोदों एप्रुभेल फैनायानो नै नाम्बारानो गैबावसो बेहाय दा बिनिखायनो सानना नायदो आरो नोंथांमोना आरो बिनिफ्राय आं सनितपुरनिखौबो खोन्थाहरनो सानो सनितपुर नालाय नै जाबायानो जे नै जोबोद मोजां जाबाय बिथांमोना जोब्बायानो होननानै सानना लादों नै तेजपुर राङापारा कनस्टिटुवेन्सिना नै एप्रुभेला जोबोद मोननो हाबाय माने बिथांमोना जोब्बाय जानांगौ दायो बे खामानिया दा बिनिखायनो बेलेग कनस्टिटुवेन्सिनाथ' फैसाखौ मोननो हासिगोन नाथायबा जोंनि बे बिटिआर रिजननिया बिटिआरनि माखासे LSफोरनियासो माने नै खामानियानो गैथारा नै जाथ्राखै नै दतमा ST नै लिस्टआनो गैया दासिमबो नै मोनसेबो सासेनियाबो बेहाय फैनो हायाखै क'क्राझारनि आं गासिबो LSनिखौ नायनोसै क'क्राझारनि बे जाहैबाय मोनसेबो गैया दिनैसिमबो दासिमबो DLMC सिम फैयाखै बिनिफ्राय गवालपारानिखौबो नोंथांमोना नायनो हागोन गवालपाराना फैजोब्बाय नै गवालपाराना फैजोब्बाय दा बिनिफ्राय बाकिखिनि दंबावो आं चिरांफोरनिखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों चिरांनिया नैबे एसे फैहांबाय नै 5800 दायो बे DLMC सिम फैहांबाय माने फाइनाल भेरिफिकेशन फाइनाल लिस्टआव बिथांमोना फैनो हाबाय जोबोद खमथार होनबाबो चिरांनि बे बिजनि LSनिया बिनिफ्राय नैबे चिरांनि सिडली माबा कनस्टिटुवेन्सिनिया नै सासेबो फैनो हायाखै नोंथांमोना बेखौ नायनो हागोन लिस्टआव गैखाया बेहाय आपडेटखौ बिथांमोना होखागौमोन थांनाय बे 24 थारिखआव बेखौ आपडेट होनायमोन दै दा 24 थारिखहालागैसिम बेयो गैयामोन बारा गोबावथ' जाखायाखै नालाय नोंथांमोना मिथिखागौ दा जोबोद खम जादों आरो माने बिटिआर रिजनाव बिटिआरनि LSफोरनि जोंनि बे खामानिया जोबोद लेट जादों दा बेनिखायनो जोंनि बिटिआरनि ओनसोलनियानो माने एसे उनाव मोनहैगोन बायदि आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरो आरो दा जिखियानो जाया मानो नेलायदो आरो फैगोन बोसोराव जोंहा आसामनि एसेम्बलि इलेक्सना जागोन नालाय दा बेनिखायनो फैगोन बोसोरसिमहालागै नोंथांमोना नेनो नांसिगोन आरो माब्ला मोनहैगोन नोंथांमोननि LSआ सोर सिगां मोनग्रोगोन दा बेखौथ' बुंनो हाला खाफालनि सायावसो सोनारसिगोन सिगां मोननो हायोबाथ' मोजां जाबाय जिखियानो जाया मोनगोन आरो जुदि नोंनि बे एप्लिकेशना एप्रुभेल मोननो हायोबा DLMC सिम मोनहैनांगौआनोथ' दायो एसे समाव दंबावो आरो बिटिआरनि LSफोरनिया दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे बिदिंखौ खोन्थाहरनाय जाबाय जेबो डेट ओंखारना फैयाखै माब्ला नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10000 फैसाखौ मोननो हाबावगोन बेखौ दा बेखिनियावनो माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामलायदो आरो बिनिफ्राय बेबादिनो नोंथांमोना स्किमफोरनि आपडेट मोनबाय थानो हायो गोबांथार स्किमफोरनि दायो आपडेट ओंखारना फैगासिनो दङ दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायहरदों आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लालाय होननानै आं नोंथांमोननिसिम सानफ्रामबो स्किमफोरनि दासान्दि भिडिअखौ लाबाय थानो नागिरदों दा बेखिनियानोमोन गोजोन्थों